मा जाबाय रोङा सोबदों नै देलायसो सोमबाखासोनायावल' केनेका सोमबाखाय देसुन दे गसेना जनाय सोमबाखासुन नै फिसा जाबाय हाय गारसुन हाय आपने खाई दो लो एक बार खाइसे ना बे रोंदों माने बे रोङाखै हा नोंहा खुसानाय नोंहा सुम्मा कुरियानिबो लागि नोंहा नहय रानि नोंहा नहय सुम्माकर सुन ओइ माबा थुग्रासो नागिरदों बेसेराफ्रा रोङाखै मा जाहैबाय ना बिसोर जाहैबाय आंनि लोगोनि माने हिनजावफोर मा जाहैबाय बिसोरो माने मालाबा साम' सोबफेराखै नालाय सोब्बाय एसे दिन्थिबाय आङो आंनि लोगोनिनो हौवा बा हिनजावफोरा ना नैबे जाहैबाय बिनि हिनजाव जा माने साम'खौ सोबदोंमोन ना बियो साम'खौ माने सोबनो बख'नो हायाखै माने मालाबाबो साम'खौ सोबफेरा नालाय नुहरदों खोमा आन्दासो नाहरलायदों मा जाहैबाय ना लोगोफोरना नोंथांमोना गाज्रि मोननाङा सोरबा माने सोबनायखौहाय रोङा बिसोर माने माब्लाबाबो जोनोमनिफ्राय सोबनानै मोनफेरनो मोनाखै नालाय दिनै जेनेबा सोबनाय नायबाय बेसेराफ्रा जेनेबा सोबनाखै देसुन दे सुम्बाखासुन दे सुम्बाखा रोङाखै माने बे जाहैबाय ना बिथांमोनाबो माने जोंनि नैबे ट्रेडिसनेल जेनेबा बर'नि माखासे जामु खायद'खौ बिथांमोना जानो फैदों खिन्थु माने जानो फैनानै मा जानो मोजां मोनजायो खिन्थु माखासेफोरखौ बिथांमोना जानो रोङा थेवब्लाबो बिथांमोना माने जानायखौ मोजां मोनो थेवब्लाबो जानो फैदोंमोन खिन्थु सोबनायखौ रोङाखै मोजां मोनदों होमबाबो माने माखासे जोंनि माखासे जामु खायद'फोरखौ बिथांमोना मोजां मोनो साम'आनो जा जियानो जा बिथांमोनाबो जेनेबा जानो मोजां मोनाखै जानो फैदोंमोन थेवबो माने रोङाखै आरो ना लोगो मोनबाय बे जाहैबाय ना लोगोफोर बे जाहैबाय एकदमबारे जाय बगिबिल दालांनि सेरावनो दिनै जाय बिथांमोनहा 10 इउथ फेस्टिभेल मिसिं बेयावहाय बिथांमोनहा दिनैसिम माने नोंथांना पेन्डेलखौ नुनानै ओरैबायदि नुबाय जानांगौ आं माने दहाय फुंनिफ्राय फैनानै माखासे पेन्डेलफोरखौ दिन्थिबाय नै आंनि बेकग्राउन्डआव बैबो जाहैबाय आंनि लोगो दै ओमफ्राय नैबेबो जाहैबाय आंनि लोगो ओमफ्राय बिसिनि हिनजाव ओइयावहाय माने गथ' गथाय सानैबो बिसोर माने फेमिलि फैदों बेयाव ग्रोब लोगो मोनबाय आंबो माने फुङावनो माने बेलासियाव फैनाय नालाय जानायखौबो एसे जाबाय जानायजों लोगोसे माने ओंखामाबो उखैबाय नालाय बेजोंनो बिथांमोनाबो जाबाय जोंनि माखासे साम' बिसोर रोंगौ खिन्थु बे हिनजावफ्रा रोङा आरोखि ओरैबायदि आयौलै हाबाब मोजां माने बिरादनो ओमफ्राय माने जोंनाव नै बेवहाय मोनसेल' माने गोग्गाथावा जाहैबाय नै बेयाव जाहैबाय बड' बेयाव माने माखासे फुड स्टाइल ना बर'नि माखासे जामु बेयाव होदों ना 10 दा मिसिं इउथ फेस्टिभेल 2026 बे जाहैबाय कारें सापुरि नियार बगिबिल ब्रिज माने सिलाफोथाराव गोलैयो आरो ना नै बिथांमोना माने जरायगावनि जाहैबाय जोंनि गगामुगनिनो माबोरै खबरफ्रा दासान्दि बारा थिग नंथ'आ ना माने सेलिं पार्टिबा बोरै जाय मिथिङानो गाबोनसो जागोन नालाय गाबोन जागोन ओमफ्राय सेलिंफ्रा माबायदि बिराद फिथा नांदों साम' सबाय बिदिया बिराद नांदों आरो ना औ ओमफ्राय मा मानसिनि हारिनि मानसिफ्रा साम'खौ जादों फालाय बांसिनानो बैसांफोरानो जादों आरो बैसांफ्रा ओमफ्राय दा नैबे बेसेबां सेलिं जादों दा नों नैबे फिथाया फिथायाथ' बिराद सावख'नोसो हाया दा सावख'नोसो हायाखै ना बेबायदि आरो बे जाहैबाय आब'आ ना आब'नि दखानाव जोंबो जाबाय खिन्थु गुसु गुसु दै जोंनि खानाया मानो बिदि गुसु गुसु दाखां दिनै मानसिया बांद्राय नालाय गेसा होआखै ओमफ्राय सेलिं पार्टि बुंलाय माबायदि हाजिरा जानो जायाखै ओमफ्य जाग्राफोरा बांसिन माखौ जादों लाल साहा फिथा अमा बेदर साम' ओंखामालाय ओंखायनोथ' बांसिनखौ संबाय नालाय नों बांसिना नामा ओमफ्राय दा जेनेबा सानबेसेनि प्रग्राम नोंसोर माला फैनायमोन आरो दिनै माबायदि बे बिजनेस पार्टिफ्रा जों 26 तारिखआव फैयो बेलासियाव सफैदों ओमफ्राय दिनै जों 30 तारिखसिम थागोन 30 तारिखसिम ओमफ्राय जेनेबा दा नोंसोर बेयाव फैदों ना माबायदि मोनदों गोसोखौहाय मोजां नांदों माबायदि मोजां बयखौबो लोगो मोनदों मोजां मोनदं गोदान मोनसे सोलोंदों आरो बेयाव फैबा मालाय फैफेराखै नालाय बिसोरनि मिसिं माबाफोरनि माबायाव माबायदि बेखौ सोलोंदों मिन्थिबाय आरो फार्स्ट टाइम लाइफआव आरो फैगोन दायो फैजेनबायना नेक्स्टनिफ्राय फैगोन जोंखौ लिंनानै लाबोदों नालाय जोंखौ जेरैबायदि लिंना लाबोदों बिदिनो माने मोजां सुबिदाबो होदों आरो ओमफ्राय आङो बेयाव दा सोरबा दिन्थिनो र' माबायदि मानसिया माबायदि जादों नङा ओमफ्राय
बेलेग हारिफ्रा साम'खौ सोबनो रोङा रोङा सोबनो फोरोंदोंसो जोङो सोबनो रोङाखै नोंसोर फोरोंदोंसो औ फोरोंदों थेवब्लाबो बिसोर जादोंना जादों मुगैयाखै बिसोरो मुगैयाखै बिराद मोजां जादों थेवब्लाबो माने बिसोरो गाव गाव माने एसे ट्राइ खालामना जादों आरोखि ट्राइ खालामनानै जादों सोबनो रोङाबा जोंखौ फोरोंनो होदों आरो ना आदसा ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरो नैबे मिटिङाव फैनानै माबायदि नलेज मोनखो जेनेबा मा मोनसे एक्सपिरियेन्स मोनखो जोबोद मोजां मोनदों बिसिनि नैबे मिटिङाव फैनानै औ ओमफ्राय जेनेबा फैगौ बोसोराव फैबा नोंसोर फैगोन ना फैया बायदि फैगोन बोसोराव लिंहरबा जों फैबावगोन फैगोन आरोखि ओमफ्राय दा नोंसिनाथ' बेयावथ' लेंहर जानायसो नोंसोरो लिंहरजादों जोङो ओमफ्राय बेयाव मा आइ कार्डबो दंलाय थायोनो ओइ आदसा नै बिथांना आइ कार्ड दंबावलायसो मालाय लेंहर जानायसो बिसोरो जों आर'नाइ गानगौमोन ना रायलायनो मोनबा आदसा बिदि आरो ना खोन्थागौमोन आरो ना मा जाहैबाय ना लोगोफोर नैबे मिथिङाव फैनाया मा जाहैबाय आंबो माने फैनो होननानै माने गोसोआव ओरैबायदि माने थांनाय बोसोरावबो आं फैबाय माखासे बिथांमोननि खायद बा माखासे बिथांमोननि नेचारेल बा माखासे नुथाय बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिबाय सबखौबो आं लाजोबनो हायाब्लाबो माने ससेबाबो लानानै नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय आङो दिनैहाय आंबो फैनानै ओरैबायदि मोजां मोनबाय बिथांमोननि माखासे कालसारेल आरो बिथांमोननि माखासे नेमफोरखौ आरोना ओरैनो जोंहा सावरायनो दिन्थिनो र' नै बिसोरो हौवाफ्राबो थांबाय बिसोरो अर सायगासिनो दं आरोखि কেনেকুৱা লাগিছে আপোনাৰ ভালো লাগে কি পিঠা বুলি কয় এইটো বড় পিঠা বড় পিঠা আপোনাৰ ঘৰ ক'ত ঘর শিলাপাতা শিলাপথাৰ আচ্ছা আহি কেনেকুৱা লাগিছে ভালো লাগে ভাল লাগিছে ন ইহঁতি খালে খাব আৰু মইতো ओरैबायदि जादों आरोखि नै फिथाया सावनाया नै सासेनि लाजिनाय मोखांखौसो थेबाय मानोबा लाजिखोबा बेखौथ' मिथिला लाजिदों नामा बियो आयौ नै मोखांखौसो थेबाय लाजिदोंनो गोगामुख में लाइन होटल है ना कैसन था इसको जानता है कभी खाया है आप लोग इसका होटल में खाना सामने है ना अच्छा आपका घर किधर है शिलापता शिलापथर कभी गया है इधर हम लोग का गोगामुख में उधर गाड़ी लेके जाता है ना जाता है कैसन था इसको होटल को जाता कभी खाना खाया है है इसीलिए खाने आया अच्छा कैसा है ठीक है ठीक है उधर होटल का कैसा है खाना अच्छा है कि नहीं लोग को बोलेगा वहाँ खाना है भाई हाँ थोड़ा हम लोग भी खाया है बड़ो भाई तो होटल में खा लेना अच्छा। हाँ वही बोलूँगा कैसा लगता है अच्छा साथी लोग मिलेगा तो लेके जाऊँगा अच्छा ऐसा है बस इतना है अच्छा बढ़िया आप कुछ बोलना है मीठा खा के अच्छा लगा है अच्छा लगा है हाँ मीठा भी चाय भी बढ़िया बनाया ला बढ़िया बनाए अच्छा आप कुछ बोलना है उनको बोल दीजिए हम लोग तो बहुत आ रहा था हम बुला के लेके बुला के लेके भैया कैसा लगा है अभी मेरा तो बिंदास है बिंदास है कुछ बोलना चाहेगा फिर अभी एक प्लेट कोक ऑर्डर किया है हाँ ये दोनों तो नहीं खाएगा हम अकेला खाएंगे अकेला खाएगा अच्छा बढ़िया मिलके अच्छा लग गया दे बेवहाय माखासे ओंखामनो दिन्थिनो नागिरदों मिथिबायना नै बेवहाय ओंखाम संदों बेवहाय दालि बेवहाय मा ओंख्रि एसे दिन्थिदों आङो दे नैबे जाहैबाय नारजिजों अमा बेदर बे जाहैबाय ओंखाम ओमफ्राय ओरैजाय नै साम'आ माने रेडि आरोना जाथ'वाखै थेवब्लाबो नांगौब्लानो संगोन आरोखि बिथांमोनहा ओमफ्राय नैबे जाहैबाय नै भाजि ओमफ्राय बियो मा जाहैबाय लकेल दाउ माने जाखिनि नांगौ बेखौ मोनगोन आरोखि नोंथांमोना ओमफ्राय नैबेयाव आं मोनसे नोंथांमोननो खावलायनाय बा बुंनाय आरोना बिथांमोनहा माने गगामुख मेन सारियालियावहाय ओरैजाय जोंहा माने ओरैजाय मा जाहैबाय गगामुखनि पुलिस थाना जिथुनाखि दायो गोदान बानायनाय बास स्टेन्डनि खाथियाव बिथांमोना पारमानेन्ट मोनसे हटेल दंखायो जयन्ती हटेल होननाय नोंथांमोना जुदि जानो गोसो दंब्ला सोरबाफ्रा जुदि दिनैसिम मिथियाखैब्ला नोंथांमोना बेयाव थांनानै जाफैनो हागोन आरोखि ओमफ्राय दाना नै बेवहाय रेडि नै बिथांमोना ओरैबायदि लाबोखादोंमोन खिन्थु नै सोरबा ओंखाम जानायदों खोमा बेयाव जानाय नंखाय अमा बेदरा गोरान आया रेडि ओमफ्राय दा इमानखिनि जे नोंसोर लाबोदों बिसिमखिनि नोंसोरा साननाय बायदि जानो जायाखै दा सेलिंफ्रा साननाय बायदि जानो जायाखै सेलिं जाथ'वाखैनो जागोन दायो जागोनसो बेबायदि आरोना ओरै कास्टमार फैदों एखेबारे रोदानखा आयौ नै सिगारेटबो ओरैबायदि दंखायोलै सयथिनोबो नङा नोंसोर होनदां दा जेनेबा नोंसोर जाबायदि सानदों बिदि जानो जायाखै सेलिं पार्टिफ्रा
पार्टि जों सानो जेनेबा नोंसोर साननाय बायदि औ जों लास्ट तारिखआवसोखा होननानै खोन्थाखादों औ लास्ट थारिखआवसो आदसा जेब्लानाखि अमित शाह फैगोन ओइ दिनखालिसोखा माथो इ बेलेबेलसो मालानि आयु एकदम गुदाम बायदिसो माथो गुदाम खालामखादों जों स्टकआव गाबोनसो होलाना गाबोननिफ्राय गाबोननिफ्राय जमा खालामदोंसो जेसेबां हायो लाबोगासिनो नोंसोरो बेबायदि आरो खोथा गाबोननिफ्राय माने गारि फैनो मोनला एन्ट्रि गैलाना आरो एखौहाय जोबनांगौ नांगौ होनबाबो मोनला थांनाय बाराव ना दै बथलसेयाव 50 रुपिस होनानै बायनांदोंमोन 50 रुपिस ओमफ्राय दायो नोंसिनाव माबा मोनसे बारायदों नामा ना खमायदोंसो जों दायो बारायाखै लास्ट टाइमाव जोंबो होनांगोन ना बिबा आदसा जों हलसेलार जाना दं आरो बर्तमान फिथा सावासो र' फिथा सावनाय एसे दिन्थिसै नङा होमबा नै सासेया लाजिदोंमोन नै फिथा सावबाय क्लोबला जोख्लोबबाय आयो बिदि लाजिया बोरै जानोलाय हाबा